जों तिप्रासा थानसे खलाई तुम जुदि चिन अचार रंग जों काम को गाइड खलायगोन के और बिसिनो बाक्साबा इन फ्यूचर साइंटिस्ट नाय बाक्साबा प्रोफेसर नाय बाक्साबा डॉक्टर नाय बाक्साबा इंजीनियर नाय बाक्साबा बिजनेसमैन नाय बाक्साबा पॉलिटिशियन नाय बाक्साबा स्पोर्ट्समैन नाय ओमा के बरनो जों सलामना बगे चिनि जत चिन टीचर रीडिंग जग ताइगे जों साइमनो एजुकेशन का कैसा चिनी ओमहिनी वानसुराने जों सेंनि स्लेबाने सेंग एबा सिलाइनि खरांनि स्लाइपानो एबा सेंग नं समय कुबुक सिप सिप जेपुर एजुकेशन जों चिनि चेरनो गाहाम एजुकेशन नि मानाय आफुरनो जों समाजबो बयनिसरे खोप्लायनि मानाय तांनि हांके सेंग बाय तानि चमन स्लाइ ओ एजुकेशन नि फान बेलेनो गोबां तांके जेपुर जों चिनि चेरनो गाहाम एजुकेशन नाय बनि वान सुमा बाय ज्ञान बुद्धि गोबां मांनाय आफुर ओ सेंग दाबे तानमन स्लाइपानो ओ एजुकेशन फान तेबो बांकोगनाय आवन बायनो तिनी एनुअल डे एबा तिनी फाउंडेशन डे फाइमान जक फाइने जरायमान बगै चिनी प्रिंसिपल नो बेले बेले हामबाय ते जिनि जत टीचर्स समबो आं कांग्रेचुलेशन या फारो तांके बंनि चाइटमान बिसिदे तिनी स्कूल तरक डेभलपिंग तंगो तै आं खरकसा चिनी आमचेनी खरकसा रिप्रेजेंटेटिव गई इन फ्यूचर आं स्कूल बगै वान सुगनाय जाहाते चिनी स्टूडेंट्स बाइक चिं काम फैसिलिटी दिमाननाय प्राइवेट स्कूल फानो प्राइवेट स्कूल नि जे स्टूडेंट फानो जों बाइक डेभलप करते तिसेमान बंग एजुकेशन सिस्टम नो मॉडर्न टेक्निक बे जों बंग बाइक एजुकेशन दिमान जों बंग टेक्निकली जों बाइक बंग इम्प्रूव खालायमान अमर जों डेभलप खालायना बगे जों जत लगी दंगो ते जितो जत चिनी बसंग जे सोशल वर्कर्स जे आजुजा तंगनाय बंगनि बो रेस्पॉन्सिबिलिटी तंगनाय जाते चिनी आमसायो काइसे अमाहाय जरा सामने जता चिनी आमचे रामचंद्र जत लुकरक बेलाय बेलाय किना एजुकेशन कुचुक नुंगनानि बागै चिं अचिनि आथुकिरि रंनो जों बरं गाइड मा खलायने साकमा थालने ते जत इंटर दे टीचर्स संगनेरो बरं बेलाय बेलाय किना खा काहाम ते चिनि जत पेरेंट्स नबो बेलाय किना खा काहाम दिबर जरानि स्पेशली स्टूडेंट्स नो बंगनि बागै आनि सुरिमुं तंनाय बंगनि फ्यूचर बर काहाम ग्रों खलाई कोचु कप्लाय कतरनि हाइमु सिनि जानान बागै चेरायनो तो जों तामो मेसेज नाय बर तो सियाको बट स्पेशली जि पेरेंट्स बगै मेसेज तंनाय चिनि चेरायनो जों बाहागे बसंगो बरंनो लेखा खलायरि वै जों बसंगा आगुरि मानाय पुइला रेस्पॉन्सिबिलिटी इंका चिनि पेरेंट्स नि तंनाय तांके ओ चेरायरक बरचिनि आथुक्रि बरचिनि फ्यूचर बरक काम हामिया मुंसे सियाको फियाचिनि बुमा बुफारक बरनि गाइडेंस बाय बरनि चाइटकमा बाय चिनि स्टूडेंट्स न बसकांगो डॉक्टर नाय साइंटिस्ट नाय प्रोफेसर नाय गोबां मा जानजनि बासबा पॉलिटिशियन नाय बासबा बिजनेसमैन नाय बासबा स्पोर्ट्समैन नाय ओमा के आगुनान बागै चिनि पेरेंट्स नि बेलेकन रेस्पॉन्सिबिलिटी दं।